गासैबो रायजोफोरखौ दिनै आङो सिलाफोथार टाउन लिखाबाली रोड नियार बाय सिलाफोथार हिन्दी स्कुल खाथियाव मोनसे इन्टेरियर एक्सटेरियर आरो फ्लरिं आरो किचेननि मडेलार किचेन बेनि उनाव दरजा माने UVPC नि दरजा बेफोरनि माने मोनसे शोरूम खुलिदों डिलारशिप बियो मोनसे धेमाजि डिस्ट्रिक्टनि डिलारशिप बेयाव न' साजायनो आरो डेक'रेशन न'नि डेक'रेशन खालामनो मोनफ्रोमबो बुस्थु मोनगोन आरो उइथ माने बेयाव जों जुदि गावनो रोङा होनबा जों माने गावनो थांनानै जों साजायनो हायो रुमखौ आरो सोरबाफोर जुदि साब डिलार लानो गोसो दंबा बे बुस्थुफोरनि बा बे मुवाफोरनि जुदि साब डिलार जुदि लायोबा जों होनो हायो आरो जों प्रभाइड खालामनो हायो जों साब डिलारबो होगोन आरो बेनिनो माने मोनसे सुबिदा आरो जोंनिनो मिस्ट्रि थागोन जोंनिनो मार्केटिंनि मानसि थागोन डिजाइननि मानसि थागोन जोंनिनो मिस्ट्रि सब प्रभाइड जों खालामगोन खालि रायजोफोरा बा कास्टमारा फैनानै जास्ट जोंनो बेयाव फैनांगौ रायलायफैनांगौ मा क्वालिटिखौ लागोन मा डिजाइनखौ लागोन जास्ट बुंनांगौल' रेट डिसकास जानांगौ बिनि न'आव थांनानै जोङो लागायना हैगोन आरो माने जोङो थ' साख्रि अबाव मोननो बयबो नङा जानो जिहेतु साख्रिनि खिथु खारै खारै बहुद मानसियानो दिनै माने मोनाखै नङा होमबा दिनै भेन्सार स्कुला सरकारि जागोन होननानै बेसे जना माने दिनै साख्रि गैया जादों जेन बेफोरनो आरो जोंनिफ्राय फिसा एमाउन्टआव आप टु 3 लाख गैयाबाबो 2 लाख थाखायाव माने नोङो मोनसे बिजनेस जोंनिफ्राय खुलिनो हागोन आरो जुदि सोरबाफोर इन्टेरियर एक्सटेरियरनि जुदि बिजनेस खालामोबा जों जुदि थायोबा जोंनि जानानै खामानि मावनो गोसो दंबा बेनो साब डिलार बियो खुलिनो हायो बारा नङा 2 निफ्राय 3 लाख थाखायाव बियो माने साब डिलार मोनसे जोंनिफ्राय लानानै खुलिनो हागोन आरो जेरै जोंनाव मोनसेनिफ्राय मोनसे माने मोजां साबसिन हामसिन माने न'नि रुमाव सिङाव जिथुनिखि देलायनाय माने डिजाइन आरो बाहेरनिबो जिथुनिखि डिजाइन सिलिंनि डिजाइन दरजानि डिजाइन जोंनाव मोनसेनिफ्राय माने मोनसेसिम मोजां माने मोनगोन आरो जोंनाव आरो माने सिमांनि जिथुनिखि न' मानसिया बुङोना हारसायाव मोनसे खोथा बुङो हपुनर घर बे हपुनर घरखौ माने जोंनिफ्राय लुनो हागोन आरो गावनो सेलेक्ट खालामो जास्ट रं सं जेबो लागायना जोंनाव प्लास्टार खालामनांगौ आरो जोंखौ लिंहरनांगौ मा डिजाइन नांगौ गावा बुंलांनांगौ जों बे मथेनो बे डिजाइनखौ जों होगोन माने